जों जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथियानजा नोम्फानि खुगा सिया मा सिया मिन्नायलाय हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्रायहाय लोगोफोर दायो पुरा सान्दुङाव नै पुरा माइ गेजेर गेजेर आरोना आलु गायनो थांनांदों जोङो बोराय बुरि नै जमानि आरोना ओमफ्रायहाय न'से लाहा फैथ'वाखै फैगोन माने गथ' लायनो थांदों आरोना स्कुलाव बेस्रा मोनफैथ'वाखै ओमफ्राय जों दायो सानैजों फैग्रोबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो मेंबाय थाबायनानै ओमफ्रायहाय सिलिखा जाना दङ आङो नायलांबाय थादों आरोना न'आव भिडिअ खालामबोआसै आरोना डाइरेक्ट फोथाराव लाबोखाबाय आङो मोनसिगोन बारा गोबाव गैला नै माइफोरा इथिं हायाखै बेथिं हाबाय स' गाइस नै दायो जों इजों थांसै आरोना माबायदि दलंजों फैखो जोंलाय इमान फिसाजो बोरै लांनो हागोन दे नों बस्थाखौ Oh my god र' नायग्रोनां बैग्रि दंलाय नै आयौ बैग्रि रानज्रबदोंसोहाय मोनाखै Oh my god नै दैया लोगोफोर साइकेला बुद्रुनानै स' नै ओरै थाङो दैया ओरैनिफ्राय गोदोरथार दैया गोदोरथार माने गोथौ आरोना बांद्राय गुवार नङा देरो स' गाइस दायो नै जों बोराय बुरै सांगिबाय आरोना आलुखौहाय ओरै बारहोनोसै जों फोथारथिं ओमफ्राय ओरैबायदि दलङा ओरैबायदि आरोना लोगोफोर र' आं केमेरा नायथ'ला नै नोंथांमोनहा नायनो हागोन आरोना नै मबाइलाबो जुदि आखाइनिफ्राय गफ्लांबा गैखाला मोनखानाय नङा आं Oh my god दुब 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 बारबोनो हाबाय गिलथारहाय गिलथार नै सुगोजान थिखांदो नोङो दासो मोनदों संसार जानाया बेसे गोरलै बेसे गोरा दासो मोनबायना मजाया ओइ सिगां आङो मोनसे मा होनोमोन औवा दाननो फैलायनायनि फट' होदोंमोन ना माबा बन लांनो फैलायनायनि बेयावनो आरोना गोजानथार जायो जोंहानिफ्राय हो नै बिनिफ्राय नांजेनबाय ओमफ्राय हाया नै नामा जोंनियाना ओमफ्राय इफोराव फोबाय स' गाइस ओमफ्रायहाय इफोराव नै इफोराव सब बेसर फोजोब्बाय ओमफ्राय रज'थ'वाखै आरोना मेंगुबोबायहाय हे फख्रिया मासे गिदिर जाखो इयो सैख्लिब ख्लिब बोरैबा नुजोब्बाय फाइनालि आलु गायग्रा थिलिखौ जों मोनफैबाय नै ओमफ्राय नै लोगोफोर फख्रिखौ नायनोबा हाखरखौ ओरैबायदि गुवार गिदिर जाना दङ आरोना ओमफ्राय बेफोर दंफां गोग्लैनाया जोंहानि गोजा लांफैनाय जायाखै आरोना ओमफ्राय लांफैगोन बेखौ ओरैबायदि गिदिर दहाय जों बारनाय दैया बेनो आरोना दे Oh my god wow मा खालामदों नांगोल अबे जराव दं थांलाय थाङा ओमफ्रायहाय जोंहानि हाया बै कारेन्ट खुन्था नुहुरनायनिफ्राय नैबे कारेन्ट खुन्था नुनायनि बैसिम आरोना आलिसिम बेखिनियानोल' गैया जोंहा हा खोलो खोलो बार बारदों गोसोआ आंनि रंजाखांदों सोलेरा आंनि लाजिदों सोरबा आंखौ गोसोखांदों
नांगोल बानना लाबोबाय नै नांगोलजों होनोसै जों सिन खालामनाया एबार दासो आबादारि बायदि नुदों आबादारि जासिगोनबा आङो आबादारि जासिगोन लोगोफोर आबादारि जामारसै आबादारि जानोसै नङाबा मा मावना जानोलै आबादारि जायाबा दोनदो ओरैबायदि सानजो जों जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि हान्जा नोम्फानि खुगासिया मासिया मिन्नायलाय हे ह ह ह आं जाबाय दानि जुगनि नोंसो गोथौद्राय खालामदो ओरै हमल' नोङो आबाद मावग्रा मावथि सेंग्रा मावथि बोरायसो दे मावथि हौवा बिफां लाइफां सारि सारि र' गनखौ लाखानो रोङाखै ओस हे गनालाय अबाव थाबावखो ओइ deh tap tap kai haizar lanean मा torsiya beses tangan tuh susri apa beses tangan torsiya 2 kg nama kakak nama deh Menjala gunting gila apa dari siapa? Apa dari kencan sih? Mauti. Mau sih kipom lebih seru. लाखालायाखैमोन दै लाबोनो ना थांबाय
फेनलानाल' होदो जों गास्रावना So guys, दायो माबाखांबाय आरोना जोङो गायखांबाय ओमफ्रायहाय जेब्ला खिलिगोन अब्लाहाय हा थिखांसिगोन आरोना दिनै हा थिखांखायासै नायनोसै हा थिखांनायाव आं फैनाय जायोना जाया आरोना मेङाखै नांगोल बोनाया मेंबाय एसे मेंबाय आरो आबादारि नालाय माथो खारग'नो मेंबाबो बहुत मेंबाय आङो बहुत मेंबाय माने नांगोल नारनांबायना ओमफ्राय आङो केमेरामेनबो गैया नालाय भिडिअ खालामबाय थायासै गाइसमोन नायलांलायदो नोंथांमोनहा देन्जार जोंनि आखाया गाइस दायो न' मोनफैफिनलायबाय आरोना नै मेंबायहाय बिराद मेंबाय दिनै खिन्थुबा साहा लोंनानै ओंखाम ओंख्रि संखानोसैबो हरनि जानोसै सोरांबारां ओमफ्राय दिनै मेंबायना दानि ओंखाम जालाङाखैमोन नालाय